नाय नंला नारखो बेबायदिब्ला बिमाइनाव थांसै औलै आंबो एसेबां मानसिनाव सोंदों सासेनावबो मोनासै रावबो सिनाया नुवाखै होननानैल' बुंबाय थायो माथो गाबोननिफ्राय माथो सानदों साननाय माने बिमाइजों रायज्लायनोसै सानैबो दिनै दखान खेवाखै दिनैनो गासै खामानिखौ माबा खालायजोबनोसै दिनै दखानबो खेवनाय जाखायासै बिमाइजों रायज्लायहैनो मोजाङै पुलिसाव कमप्लेन हैनो होननानैथ' हामगोन आरो बेबायदिब्ला हामबाबो हामाबाबो खालायनोसै बिमायाबा दा खालायगोन ना खालाया नायनोसै सोंहैनोसै मा होनो दा थांबालाय लोगो मोनगोन ना स्कुलावसो दं खोमा आरो बिसिनि न'आव थांना माबायसा रायज्लायहैनो बिसिनि हिन्जावाथ' डेन्जारखा जानला मानला बुखिबोबाथ' बै बिसिनाव थांला खोमालाय आङो हिन्जावा माबोरैबाथार नुजानो गोसो गैला आं बिजों रायज्लायनो हानाय नंला रागासो जोंबावगोन आरो बे पुलिस कमप्लेन खालायनो होखानाय नङा बियो बिनि खिन्थानानै मावनो हानाय नङा मिथिबाय बियो बादा होखागोन नङा बिसिनाव थाङा बिमाया दा स्कुलनिफ्राय गनो टाइम जासिगोन ना खैथायाव गयो 3टाफोराव गयोना 3टाफोरनिफ्राय ओंखारलाङो खोमा ने स्कुलनिफ्राय बे स्कुल लामायाव नेना थाहैनोसै औ बेबायदिबो जागोन होनबालाय थौ 3टा जायैनि सिगां थौ 3टा जासिगोनानो फै बयबो था होननानै बुंबाय दङ बयबो सानदों खोमा आंखौ थागोन होननानै बयबो थाजानो लुबैदों आसा खालायदों आंखौ थाथों होननानै मा खालायनो आं गथ'नि मोखांखौ नायबोलाथाय थानोबो सानो नाथाय गोसोआनो गेजेर थानोबो बानायबो मोनो राजायाबो आं थांबोला गाबसिगोनसै ना मायोथाय आं आरो सानदोंमोन अबावबा रुवाथिफोरखौनो थाहैफिनसै नामा होननानै नाथाय थानोबो अबाव थानो जेरावबो थांनोबो आंना गरसे फैसाबो गैया गुवाहाटियाव सासे लोगो थायो कम्पानियाव मावो दा बिनि नाम्बारबो गैया आंनाव आंहा गुवाहाटिसिम थांनो फैसाबो गैया बियो खेबसे बुंदोंमोन माबा चिप्स कम्पानि बेबायदि दं होननानै बेयावनो मावना जानो हागोन होनना बुंदोंमोन दा बिनि थानाय जायगाखौबो मिथिला फैसाबो गैया गरसेबो आरो बिथिं राजाया हारसिं जासिगोन आं थांबोला गथ'आ आं थानायखाय बिराद मोजां मोनखादों ओंखाम संना होनोबो रावबो गैया सानबाय थाथ'लादे जि जाय जासिगोन साननैसो बेयावनो थानोसै आंखौ भगबानाबो बेयावनो थाजानो लुबैखादों खोमा दिनैनिफ्राय सानलादे आं बेयावनो मोजाङै थासिगोन सानैजों जा जायो उनाव जासिगोन सानबाय थालां आबै जोंहा आदाया हाबिलाखौ फाग्ला बायदि मोजां मोनो खोमा ने माबा दा मा जाखो माबा बुंदों आदाया आदाया हाबिलानि फट' लानानै नागिरथिं थांदो लामा गारिफोरनाव सोंनो होननानै बेबायदि खालायदों आदाखौ साननानै माब्रैबा मोनदों आं आदाया मोजां मोनसिमोन खोमाने हाबिलाखौ मोनोथ' आरो मोननायखायनोथ' बेबायदि खालायदों आंनिबा आदाया आगोलनो बुंनांगौमोन होनबानिया बेबायदि जानाय नङामोनानो खोमा हाबिलायाबो गारनानै थांनाय नङामोन ने मोनथिखानायमोनबा दाबा मालाय हाबिलायाबा गथ'आथ' मोजाङानो मोजाङै थाबानो जाबाय दिनै अबाव थांदों दा मोजां मोनजोबा दंना गैया आरोबा मालाय जोंहा गुथालखौबा मोजां मोनगोन ना मोना बेबा बेहाबा मा दं गोसोआवबा मोजां मोनगोन बियो आं मोजां मोनगोन बायदि मोनखायो जानो मा जाबावगोन जाथों जानला मोनला जाबाय थायो नोंसो आइनो खिन्थादों माखौ नैबे नागिरनो थांनायखौ खिन्थायाखै खिन्थानाङा दे नोंसो आइनो बेफोर बाथ्राखौ दा आं टेनसन लालायगोन मोनसे खोथाखौ आं हमनो हायासै मबाइलखौ आरो फैसाखौ सोर लांखौ जों रनि मोनाबो मादै लोङानोबो खबर होनो हायासै आङो सफैबाय होननानै बिसोरबो टेनसनसो खालायदों ना मायो ओजों दादैया जुदि फन खालामहरदों राधाय दादैया मादैखौ आंखौ मोनफैयाखै होननानै आंनि थाखाय नांज्लायखौनोथ' जायाखैथ' बिसोरहा आंनि थाखाय नांज्लायनायसो जाबाय बायदि मोनबाय आङो दादैयाथ' मादैखौ फन खालायखागोन आंखौ मोनैयाव मायबा माबिसो बुंलायलायबाय ना मायो आंबो आरो दुखुआनो रागायावनो बेफोरबायदि खालायफ्लांबाय मा खालायनो दे आं बेसेबा दुखु मोनदोंमोन आनैया आंखौ बेबायदि नारै गाग्लि बुदों आंखौ जोदों सोबादों आं दुखु मोनालासिनो थागोन आरो जिउआव रावजोंबो बुजाफेराखै आङो आनैया आंखौ एसेबां बुदों माबायदि बुदों आंखौ जे बेफोर बाथ्राखौलाय आं माबायदि खैज' खालायनो हानो दे आंबोथ' सासे मानसिसोना दुखु मोनोना आंबो बेबायदि बुजाब्ला दाबो गोसोखांबोला मेगननिफ्राय मोदै गयो आंना आंखौ आनैया बेबायदि खालामदोंमोन नंखाय आंखौ ओरैनो बेबायदि बुला बुसि खालायनानै होखारहरदों सोरबा गैरा बांगालिजों हाबा जादों सोरबा थाहैदों होननानै मिथिखानानैबो आनैनि थाखायनो आंनाबो साननाया जाबोगासै एसेबां बेबायदि खालायनायनि उनाव आं बे न'खराव आरो माबायदि थानो दे आरो आं उन्दै जानानैबो बुंदोंमोन आंखौ सानसेल' थानो होआनो होननानै थेवबो आंखौ थानो होआसै आं मा होननानै थांबावनो एसेबां बुजानायनि उनावबो एसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आं आनैया जे आंखौ बेबायदि खालायगोन सानाखैमोन आं थैजासिम बावनो हानाय नङा आं बेफोर बाथ्राखौ गोसोआव थागोन आं आनैया जे आंखौ बेबायदि खालायदोंमोन
थैजासिमबाबो आंनि गोसोआव दुखु मोननानै थागोन आं गोसोखांबा माने गाबनोसो ओंखारो आं आब' हाबिला मानो गाबदों नोंबो आं बायदि आइ बाबाखौ गोसोखांदों नामा आंबो गोसोखांबा गाबो हारसिं मोनबा मोनसे बाथ्रा गोसोखांनानै बेखौनो दुखु मोनदों आं आगै दिनैसो गोसोखांदों आं गाबाखै दादै नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय मैयाबो नोंखौ लोगो हमनो नागिरदोंमोन आं लोगो मोनासै मामोनबा गुथाल दादै आंनिबा हाबिलानि केसखौ पुलिस रिपर्ट खालायनानै हामगोन नामा गोमादों होननानै पुलिस रिपर्ट खालायनाया हामगोन ना होमब्ला दादै बेखौ माबोरै नागिरनानै मोननो अबावबो थांदोंमोन फैमारदोंना फैमाराखैमोनथाय मा जाखो टेनसन जायोना दादै नोंथ' मिथिखागौ आं हाबिलाखौ हाबा लानो नागिरदोंमोन होननानै आं बाथ्राफोरखौ मिथिगौ र' गुथाल नाथाय दा सिख्ला मानसि हरखाबनो बेबायदि पुलिस केस खालायबाबो गाज्रिसो जागोन नामा बदनामसो जागोन नामा मानसिया बदनाम दा साननैसो थाबथानोसै नामा अबावबा थांनोबो हानाय बियो आंनिबाथ' आंनि हिन्जावानो होखारहरखादों आं मिथिगौ बिखौ बिनि बाथ्राफोरावनो हमनो हादों आं बि होखारहरनायखाय बियो अबावबा थांदों बायदि मोनदों आं साननैसोनि उनाव फैगोन खोमा बियो आंनिबा बिमानिनि बेबायदि खालायनायनि आखलनि थाखायनो बियो दुखु मोननानै थांदों बायदि मोनदों आं साननैसोनि उनाव फैगोन नामा बियो बेबायदि मोनबाय थादों आं पुलिस रिपर्ट खालायबाबो जागोन नामा आं आरो सानदोंमोन बेबायदि थाबाय थाब्ला प्रब्लेमसो जागोन नामा होननानै बेनिखायनो आं पुलिस रिपर्ट खालायनो होनना सानदोंमोन नांथ'वा खोमा दे बाबु साननैसो लामा नायथारनोसै ना माने थांनायाबो सप्तासेबो जायाखै नालाय आंनिबा बियो सासे गुवाहाटियाव लोगो दं होननानै बुंदोंमोन बेयावसो थांदों ना मायोथाय गेजेर गेजेर बुङोमोन बियो चिप्स कम्पानियाव थाहैनोसै बेबायदि होननानै बेयावसो थांदों ना मायोथाय बेबायदिबो मोनदों आं टेनसन लानाङा दे बाबु बियो साननैसोनि उनाव खबर हरगोन दे बियो आंनिबा नों बुंनाय बायदि जाब्लाथ' मोजाङानो बे मोजाङै थानानै जुदि खबर हरो आंनिबा हरगोन बियो खबर साननैसोनि उनाव आं बेखौ मिथिगौना बे दुखु मोननानै दङ बेनिखायनो रावनोबो खिन्थालासिनो थांदों बियो आंनिबा साननैसोनि उनावनो फैगोन बियो नङाबा खिन्थागोन बियो खबर होथारगोन बियो दं होननानै दे होमबालाय टेनसन लाना दे बाबु मोजाङैनो दं खोमा दे बियो फैब्लानो आं रायज्लायनानै नोंसिनि सानैनि बाथ्राखौ रायज्लायनानै सानैखौबो हाबा होगोन आं टेनसन लानाङा नोङो गासैबो मोजां जाजोबगोन फैनायाथ' फैबाय र' माबा लाजिबायसो आं हाबनो इसोर बिमाया थायामोनबा हामगौमोन थांला खोमाया आं लाजिबाय मा होनना सानगोन आंखौ सिख्ला मानसियानो माबायदि नागिर फैदों होननानै लाजिबाय आं थांफिनसै खोमा थांफिनसै आं लाजिबाय आं नाङा दे इसिबां गोजान आं नाम्बारखौनो लानो होननानै फैथारबाय बेबायदि थांफिनगोन आरो थांथारगोन आं बिमाया दंबालाय मा होनना बुंगोन आं थांलाहाय हाब्लाहाय आं साहसखौनो मोनला सोर सिख्ला बेलाय थांनोबो आं खालायबाय दं सोरमोनहाय माबा सोरखौबा नागिरदोंमोन नामा आं बारहुंखानि लोगो फैबाय होनबालाय दंना बिसोरो दङ आदा बारहुंखाबो दं आदा रनिबो दं गासिबो दं फै दङ र' जायखिजाया नाम्बारखौ मोनबानो जासिगोन वाट्सएपआव हर आंनो वाट्सएपआव आदा आलासि सिख्ला फैदों मा बुंदों जाम्बि मा सिख्ला सोर आलासि सिख्लालै आलासि सिख्ला मोजांथार नोंसोरखौ नागिरदों फै माबोरै जिरायनो होदों बैयाव नेगासिनो नोंसोरखौ माबोरै फै सोर आलासि सिख्ला जागौब्रा जोंहालाय माथो आलासि सिख्लायानो गैया फाग्ला बे न'आव सोरबा आलासि फैफेरदों नामा आलासियानो गैया आलासि जानो रोंबासो फ्रेन्ड सार्कोल थाबासो आलासिफोरजों मोजाङै रायज्लायबासो मानसिफोरजों गोरोबनो रोंबासो आलासि थागोन सासे आलासि फैया सोर सिख्ला आलासि फैखौ बेलाय सोर फैमारदोंबा थुनाय थौ थांग्रो आंहाबा मा टेनसन जादों जानो रायज्लायनो सुख गैयै जादों सोर आलासि फैलायखौ बेलाय माथोखौनो होनो बायो आं टेनसन थाब्ला टेनसनाव थाबा आं माथो होनो बायोलै मानसिफोरखौ रायज्लायनोबो बायो आं आंहाबा मा जादों सोर बुजिनो ओंखाम खबसे दै गरदसे गाङा जादों आंसो मिथिगौ मादि माया महिना गालांखौ हाबिला नोङो सुगामि नों औ
बारहुंखा आलासि जाफैनो होनना फैबाय आं दिनै सारप्राइजलै सारप्राइज नों खोन्थानो सानाखैमोन आं सिरि सिरि औ बरिं मोननानै फैबाय दे आरो नोंखौबो खबर लानो होननानै खेबसे एक्सिडेन्ट जानायनिफ्राय खबरबो लानाय जायाखैना फैगोन होननानै आंबो फैनोनो हायाखै हामदों दे हामदों फैनायानो हामदों बेनिफ्राय न'आव गासिबो मोजाङै दङ आइया मोजाङै दंबा लोमजानायफोरा एसे मोजां मोनबाय आयाना औ मोजां जाबाय नोंथ' मोजां मोनथारबायना एक्सिडेन्ट जानाया आरो नोंसिनि आदाया मोजां जाबाय एक्सिडेन्ट जानाया बेनाथ' सिरियासथारमोन ना थाबायनो हाबायना बे मोजां माने मोजां जाबायानो दे एसे बेखौनो आयाबो खबर लानो थां होननानै आंबो फैनोनो हायाखैमोन बेनिफ्राय आरो नै दाख्लैबावै एक्सिडेन्टबो जाबायना आंना एक्सिडेन्ट माबोरै एक्सिडेन्ट जानाय मा बुंनो सासे सेंग्राया खुन्दायना गालांदों बेनिफ्राय मा जानाय बेनिफ्राय आरो मा जानो सासे सेंग्राया गोसो मोजां सेंग्राया आंखौ बासायबाय आरो आंथ' मोनथियानो नों बेबायदि जादों होननानै नों खबरथ' हरनो हायोना मा खबर होनो नोंसोरबो एक्सिडेन्ट जानानै दं आं खिन्थायाखै बेनिखायनो र' सुगामि जिरायथ' दे औ न'आव रावबो गैया नामा नोंसिनि आदा गैया आरो नोंसिनि मामिया गैया नामा मामियाथ' डिउटियाव थांदों आदाया दङ एसे माब्रै मोन्दों होननानै उन्दुना दङ र' आं फोजाहैनि दे र' दे जिरायथ' मा जानो दा र' आं फर्माखौ माबा बानायनो होनि नाङालै जेबो जाया जागोन र' मानो जाया दिनैसो फैदों जानो हागोन र' फर्मा फर्मा दिनै मा दङ लाबो साहा फुदुं जायखिजाया रनिखौ खेबसे लोगो मोनबानो जागौमोन रनियाबो उन्दुनानैसो दंना बिजों खेबसे मोजाङै फेस टु फेस रायज्लायनो मोननोबो हामगौमोन आंनि महरखौ देखायनो गोसो दंमोन आं जे आं बारहुंखानि लोगोआनो आं सुगामियानो एक्सिडेन्ट जादोंमोन होननानै बावगारबायसो नामा बियो मेकआपखौबो लानाय जायासै बारा लिपस्टिकआबोसो बांद्राय गोजासो जाबाय नामायो लाजिनायसो मोनबाय आं रनिया माथोनो फैगोन खोमा मारै नुदोंथाय आंखौ दा फैनाय आंनि लोगो फैदों सोर लोगोलै खानाय सानाय हवाखै आं माबोरै बुंब्रावनो जेबो नङा फै मोजाङैनो दंखायो जोंफोरखौनो खबर लानो फैदों नोंखौबो माथो होयोनो फै थौ फै गोबाव दा खालाय सोरथो लोगो जाखोलै बिनि खबर लानो फैलायनाय आंखौ नागिरलायदों